जों नै मधुर होननाय जायगायावहाय आलासि जाफैदोंमोन आरोना जों दा नै दा जुइस नागिरना नागिरदों नायलांदो जोङो जुइस लोंनायदों आरोखि मास मोनसे मोननैयाव जुइस लोंनायदों नै बानायगासिनो दं दा माखौ लोंनो दालिमखौ लोंनो ना बेखौ लोंनो ना बेखौ लोंनो दा जों बादाम जुइस खालामबाय आरोना मोनसे आरोखि जुइस बानायहोबाय अर्डार होबाय ओमफ्राय ओरैहायनो Benglor Mungkurawai, udah khusus dong. Oh enggak tahu ya? Itu enggak. Dia lah. Kalau noni ke sana, ini nasi jus pagi rasa kita sih. Kalau dulu nonton sana, nonton dia mau namun ciro. Tes. Aku di situ sering ada yang tanya nih Pak, apa yang dah alas apa kan yang uang itu ada, ekdom kita tahu je, tapi kan kita tidak ada. Baik, mungkin ulas juga dan juga belajar. Pada hal ini juga bisa dekatkan alas ini. So, saya ninam betul itu kan. Bisa sampai ini. Sampai nih. Ada sampai ini. Sembur ya. Pada Buya. Kuat ya, nah. Yang lain sih. Ngapur sih ngisi boleh lagi. Lưng vào này, Brian, mau đi? Buya. Giờ nè. Masih dah ya. Terserah kemen nih. Ini first time. Ini first time. Mau đi một đường lưng này? Lưng vậy gửi đây cứ xuống mình lưng. Aram nữa. Aram aja. Tuh bang, gue share try kalau nih sih. First kira lah. Link sini. Badam nih jus. Ek number kah, moza. Jus apa ra? Mane just cool nam nggak? Namanya. Saya gus bawa nih, gus baik. Kita tahu gus bilang kita tahu badam nih. Jus. Ada gue belas nih. Jika subuh sudah, nanti itu lagi. Saya Bilang. Xin lưng không ấy nè. Nah, bahan apa sobat kau? Kasih gerak ya. Tangasno dengan deh. Tangan ada, dah dengan bahasa gak dong. 당시간에 심심해. 나중에 약속할 시간에 나중에 마사오 넣어. korban masaw. 나중에 당시간 기네. 뭐가 신배 알아시잖아 fैबाय. दा लोगो हमलायना फैबाय ओमफ्राय दा जों ओंखारसिगोन आरोखि सानैजों नै दा नायलांबाय थादों लोगोफोर दिनैनि ब्लगखौहाय जोङो नै ओंखारबायानो आरो mau nada? Para kita minat, Indonesia ada dan pas pindah ada. Yang tanglai pindah jangan alas jalai ada. Bisa jangan tangan, jangan sih. Snow kau ya arki. Zai le jangan kalau kau ini jangan pas sahur rumah sini ada. Lamanya beda. Fix jadi mau ada. Finally जों गारियाव गाखोनानै नै गारिया थांगासिनो दङ ओमफ्राय बे बेगनि माबा जे बेगजों हाबनो हागोन लामाफ्रा माबायदि बिराद डेभेलप जायगा हा बियो डेभेलप जायगा बिराद डेभेलप जायगा बुंनो थाङोबा थाखा फैसा दं जेराव डेभेलप जायगा बुंनाङा आरोखि ओरैबायदि थाखा फैसानि सिन्था गैया डेभेलप जायगा बे जायगायाव ओमफ्राय
लामाफ्रा नायनो हागोन नै भिउफ्रा बिसिनि साइसनि सिगनेल गैया दा जोङो ओंखारगासिनो दङ नै बारा गोजान गैलिया माने सिगानो थानायसिमाव मथा मथि 23 किल'मिटारल' जायो आरोना दा जों ओंखारबाय आरोखि नै दा नायलांबाय थादो लोगोफोर जों बेक साइडजों नाहरनो हागोन लामाखौ माबायदि मोजां बेनो आरो नायलांबाय था लोगोफोर नायलांबाय थादो लामाफ्रा माबायदि कन्डिसना ओरैबायदि मोजां नुखायो आरोना जायगाफ्रा बुंनो हाया नायलांबाय था दा जोङो अभारब्रिजजों फैगासिनो दङ लामाया ओरैबायदि सुपार हिटखा ओमफ्राय दा ओरै साइडजोंबो नायलांनो हागोन जायगाफ्रा माबायदि लामाफ्राथ' गोनांखा जाहैबाय ओरैबायदि मोजां ओंखारबायानो नायलांबाय था लोगोफोर बारा मबाइला सफैसिगोन जायगाफ्राथ' गोनांखाया बिराद डेभेलप जायगा ना डेभेलप जायगा बियो बिराद डेभेलप जायगाखौ बुंनाङा आरोखि ओरैबायदि सुन्दर जायगा ओरैबायदि डेभेलप जायगा बेफोरबायदि आरोखि अनेक फ्रेम मिलायनाय बेफोरबायदि जायगा आरो बेरायनायजों लोगोसे थाखा फैसा दङ डेभेलप दङ जायगाया बेबायदि बे जायगाया थ' फाइनालि जोङो होमबा नै बासनिफ्राय ओंखारनानै जों थाबायगासिनो दङ दा थाबायनानै जोङो बै जाहैबाय गभर्नमेन्ट बास स्टेन्ड बैयो बै नुनाया गभर्नमेन्ट बास स्टेन्ड बियो ओमफ्राय जों दा ओरै साइडआव ओंखारबायनो दा जों ओरै गभर्नमेन्ट बास स्टेन्ड खाथिजों जों थांसिगोनानो ओमफ्राय थांनानै जों ओरै सबजि बायदिसिना जोङो मार्केटिं बागेरा खालामहैनोसै जोङो खालामखांनायनि उनावहाय जों देखायनो नाजासै लोगोफोर नायलांबाय थादो सबजि बागेरा जों लायनोसै दा नोंसोर नायलांबाय थादो जों दा लोगोफोरनिफ्राय जोङो ओंखारबोबाय आरो दा जों फाइनालि जोंनि जायगायाव सिटियाव सफैफिनबाय आरो दा नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर आलू कितना है भैया सुपर आलू कितना किलो होना तुमना कितना किलो होना भैया అంటే आलू की टेस्ट अड़ा 1 kg 15 ರೂಪಾಯಿ 2 kg 8 kg ಕಿರೋ ಆಮೇಲೆ ತಿರ್ಗಾ ನನಗೆ ಎಷ್ಟು ಅಂದ್ರೆ 20 ರೂಪಾಯಿ ತಗೋ ಕೆಜಿ ಕೆಜಿಗೆ 20 ರೂಪಾಯಿ ಬರಲ್ಲ ಇದು 100 ರೂಪಾಯಿಗೆ 6 kg ಹಣ ಕೊಡ್ತಾರೆ ನನಗೆ 20 ರೂಪಾಯಿಗೆ ಎಷ್ಟು ಅಂದ್ರೆ 20 ರೂಪಾಯಿಗೆ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಮನೆಯವರಿಗೆ ನನಗೆ ಕೊಟ್ಟೆ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಬಾನರ ಕಮ್ಮಿ ಆದರೆ ಕಮ್ಮಿಗೆ ಕೊಡ್ತೀನಿ ಇದೇ ಬೇಕಂದ್ರೆ ಈಗ ಎಷ್ಟು ಕೆಜಿಗೆ 1 kg ನಾನು ಬೇರೆಯವರಿಗೆ 30 ರೂಪಾಯಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ನಿಮಗೆ 25 ರೂಪಾಯಿ ಹಾಕೊಡ್ತೀನಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ ಈರುಳ್ಳಿ ಎಷ್ಟು ಈರುಳ್ಳಿ 100 ರೂಪಾಯಿಗೆ 6 6 kg kg आखि सामब्रामा जाहैबाय 100 नि 6 kg मोनो नो दा लागासिनो दं नै गाइसमोन नायलांबाय थादों नै 100 नि 6 kg सामब्रामा नै आखि सरि सामब्रामा जों लाबाय नै लोगोफोर नायलांदो गाद्रा गिदिर 6 kg आमेले आलू गिदिर मोजांखौ लानोसै दा चन्ना गिदिर ಕೊಡು ಇದೆ ಚೆನ್ನಾಗಿದೆ ನೀನೇ ಎತ್ಕೋ बासिदे ನೀವೇ ಎತ್ಕೊಳ್ಳಿ आलुआ जाहैबाय गाइसमोन माबानो सेरसेयाव जाहैबाय 25 थाखानो दा जोङो लासिगोन ओमफ्राय ओरै जों दा सबजि बायग्रा मार्केटिंआव दङ जों नै दा नायलांबाय थादो ओमफ्राय आन्टि आसाम ये बे जाहैबाय दखानदारि आन्टि दा जों बे दखानाव लागासिनो दं ओरैबो नै दा जों मैगं बाजाराव दं सबजि बाजाराव बिराद कुसन मानसिया मोजाङानो जों बेयाव लाबाय थायो आन्टिनाव ओमफ्राय दा ओरैबो दङ नायनोसै दा मा ओंख्रि मोनलाङो दा मानसिफ्रा दुखु मोनो आरो बेनाव लानायनि जों दा बेनाव लांसै जाहैबाय आलु थालुनो जों दा नै
लागासिनो दङ 6 किलो होना भैया 6 किलो अभी 2 किलो डालना 7 किलो 6 किलो और 1 किलो 2 किलो डालो कितना इसमें 6 किलो होना भैया इसमें कितना हो गया 6 हो गया हाँ 2 किलो डालो डाला भैया 8 kg आना 8 kg लाजी भाई बारे पिसा को लालुआ दपटो कोडी दपटो हाँ दपटो इले इटे तगन ಸಣ್ಣದು ಒಂದೇ ಕಟ್ ಮಾಡಾಗೆ ಬೇಜಾರಾಗಿದೆ ಆಯ್ತು ಭಯ್ಯ ಇದು ಡಪ್ಪಾದ ಕೊಡಿ Bisa penunggangan sama Ino. ಹಾ ಫಿಲಿಂ ದೇಮು ನಾ बियाले दा नै जोङो लागा आरखि लाबाय नै आलुआ 25 टाका केजि ओमफ्राय दायो जोङो सामब्रामबो लाबाय सामब्रामनि उनाव जों दा मा ओंख्रि मैगं लाबोनाय जायो लायलांबाय थादो 300 होगा भैया 300 गया देखो भैया 6 किलो 150 होगा 80 200 होगा कोई 100 300 गया ना आओ कम दर ಬೇರೆ ಅಂಗಡಿಗೆ ನಾನು ತಗೋಯ್ತಿಲ್ಲ ಐದು ಅಂಗಡಿಗೆ ಭಯ್ಯ ಸುಮ್ಮನೆ ಕೇಳಿದ್ರು ಅದಕ್ಕೆ ನನಗೆ ರೇಟ್ ಕಮ್ಮಿಗೆ ಕೊಡಬೇಕು ಕಮ್ಮಿ ಕೊಡಿ ಸರಿನಾ ಬೇರೆ ಅಂಗಡಿಗೆ ನಾನು ತಗೋಯಿಲ್ಲ ಆಯ್ತು ಹೋಯ್ತಾರ ನಮ್ಮ ಕಡೆ ಕನ್ನಡದವರು ಜಾಸ್ತಿ ತಿನ್ನಲ್ಲ ಅವ್ರಿಗೆ 30 ರೂಪಾಯಿ ಕೆಜಿ ನೀವು ಜಾಸ್ತಿ ತಗೋತೀರಾ ನಿಮಗೆ 1 ಕೆಜಿಗೆ 5 ರೂಪಾಯಿ ಕಮ್ಮಿ ನೆಕ್ಸ್ಟ್ ವಾರ ಬನ್ನಿ ಇನ್ನೂ ಕಮ್ಮಿ ಆದ್ರೆ ಇನ್ನೂ ಕಮ್ಮಿ ನನಗೆ 20 ರೂಪಾಯಿನ ಎಷ್ಟುಗೆ ಕೊಟ್ಟೆ ನೀನು ಅನ್ನ ಕೊಟ್ಟು ಅವಾಗ ನಮ್ಮ ವೈಫ್ ಅಲ್ಲ ನಾನು ವೈಫ್ ಅವರ दा जोङो लाखांबाय लानानै जों बे दस्रा ओंख्रि नायनो सोंबावदों माथो ओंख्रि लानांगौलाय दा ओंख्रिफ्रा दङ नै इस्कुस कितना केजि इस्कुस 30 टाका नै 30 टाका जोंबा जों नै इस्कुस लाबाय सेरसे नायलांबाय थादो ले लिया हम लोग मिर्ची वगैरह ले लिया आधा केजी ले लिया तो हम लोग देखते रहो आधा केजी ले लिया कितना आधा केजी में 30 रुपीस तो ये 30 हो गया ना 60 रुपीस ठीक है अभी इधर ठीक है कितना ये टमाटर स्टैंड मोड़ा 5 केजी सोलानो सेसे नहीं ना सेरनैखौ लानोसै सेरनै लानोसै सेरनै बांद्राय इलै सेरसेल' उन्दुवारे आंटी उन्दुवारे टमेट' लानो नागिरदों नों 50 टाका लादो नायदो नै बिराद मोजां लिम्बु आइथार तागोनद्रे बारहायदो नायलांबाय थादों जोङो लागासिनो दङ दायो टमेट' बायग्रा लादों गलमरिस बेसेबां आंटी ಇದು 20 ರೂಪಾಯಿ 20 ರೂಪಾಯಿ 3 20 ರೂಪಾಯಿ 5 ರೂಪಾಯಿ ಇದು ಎಷ್ಟು 3 20 3 20 ಹಾ 30 ರೂಪಾಯಿ ಇದು 20 20 ರೂಪಾಯಿ ಆಯ್ತು ಇದು ಅದು ಜಾಸ್ತಿ ಆಗಿದ್ದಿಲ್ಲ ನನಗೆ ಜಾಸ್ತಿ ಆಯ್ತು ರೀ ಜಾಸ್ತಿ ಆಗ ಹಾಂ 3 ಎಷ್ಟು ಪೀಸ್ ಆಯ್ತಿಲ್ಲ 3 मोनथामजों 20 टाका होनो बेयो दुन्दियाया लोगोफोर ಆಟ್ರಾ ಜಾಸ್ತಿ ಆಯ್ತು ಅದೇ ಜಾಸ್ತಿ ಆಗ ಇನ್ನೇ ಎಷ್ಟು ಎರಡು ಕಟ್ಟಲ್ಲ दुन्दिया नै लोगोफोर बियो दुन्दिया बे तिन मुथाजों 20 टाका होनना बुंदों नै अने नाटी 10 ರೂಪಾಯಿ 20 टाकानि मुथाथाम मोनोनो माखौ लायो लादो दे बबे मोजांसिनखौ लादो 20 टाकानि जों लाबाय ने मुथाथाम लाबाय नै ನೀ ಕಾರ್ फुदिना लालाय फुदिना लायो दा फुदिना माबा जायोनोलै बांद्राय जालाबाय गैया दा फुदिना लादो मोनसे दालासै मेथी 10 ರೂಪಾಯಿ पालक 5 ರೂಪಾಯಿ मुगा फिथाइ दंना गैया मुगा फिथाइ मुगा फिथाइया लेगा फिथाइ दालिजों संनांगौ मुगा फिथाइखौ मिथिबाय दालिजों लानोसै अंकल ये कितना है ये कितना है 10 का 2 10 का 1 20 का 3 20 का 3 10 का 1 माखौ लानांगौ ओंखायनो लादों लालाय 20 टाकानि थाइथामसो लानोसै रा दे मोजां मोजां मानसि दे बे थाइसेयावनो 10 टाका ने दा जों बेखौ लानो नागिरबाय थाइबें ओमफ्राय नैबे जाहैबाय थाइनैजों 10 थाइनैजों 10 टाका जाहैबाय नैबे थाइसेयावनो 10 टाका जाहैबाय
मोजां बांसिन लादो दे लादो थाइब्रैसो लादो दौड़ायालाय एसे थाइबें लानो नागिरदों जोङो दा लाबाय नै लाखांबाय नै दा सिटियाव फैबाय फैनानै दा जोङो नैबेवहाय माइरं थाइरं लानो नागिरदों जोङो माबायावहाय बेयाव लानोसै खरस थावनो बायदिसिना इन्टेन लाबाय जों खरस मैगं थाइगं लाबाय लानानै जों दा बेखौ लासिगोन लानानै जोङो ओंखारलांसिगोन बिनिफ्राय ओंखारलांनानै जोङो रुमाव थांगोन दा जोङो सिटियाव थांबाय जों खरस सब्जि बागेरा खालामबाय बिनि उनावहाय जोङो नै थौ हाबनो थौ नायलांबाय थादो लोगोफोर बेफोर माइरं लादो दे मा लायो लादो दे नायनानै बिनानै ग्रीष्म यहाँ से ले लेता है ऐसा मसाला ना ऐसा मसाला ले लो तो हम लोग तेल से ले लिया चावल वगैरह भी लेना है तो वो भाई का दुकान में हम लोग आ गया है तो जगह है इधर आ गया है हम लोग आने के बाद इधर ले लेगा तो भैया का दुकान में है चावल वगैरह लेने के बाद हम लोग चला जाएगा यहाँ से रूम तक तो हम लोग दोस्त की जगह में गया था घूमने के लिए उधर खा के पी के आ गया है।